आदैमोन माबोरै दं दिनै मोनसे धामाका रस भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना नायनो होननानै भिडिअ बानाय होनबाय थानायखाय मोनसे लाबोलायबाय आरोना थ' नायलांदो एसे इन्जय खालामदो नायनायनि सिगां मोनसे खोथा दै आदैमोन इयारफन लायालासे खिन्थु दानायखा बुंखायो आं दिनैनि भिडिअ मानोना एसे डेन्जार जानो थांगासिनो आरोना थ' नायलांदो आदैमोन दै लागाव आयो जा खस्थ'हाय खस्थ' माने मानायनि खस्थ' जानायखौब्रा माने खस्थ' मोननायखौ देलाय एसे बुंना होलाय गोलाव गोलाव सोनानै बख'फिनो जा गोलाव सोनानै बख'फिनो माने माखौ बुंदो जेनेबा मानि खोथाखौ बुंदों नोंथाङा बुजि मोनाखै देलाय एसे बुंलांबावलाय खस्थ' जा दिगदार सैथिबो जा गोलाव गिदिरनो सोनानै बख'फिनो जि खस्थ' सोलाय बख'लाय खालामो जा दिगदार गोलाव गिदिर माने आच्छा एसे बुजि मोनबाय आं मोननाया बे गोलाव गिदिरखौ अबेसे बे गोलाव गिदिर नालाय सोलाय बख'लायाव एसे खस्थ'आ मोनखासिगोन मादै नोंथाङा एसे बुजि मोना होनबा बे खोथाखौ एसे गोलाव गिदिरबाथ' आरो खस्थ' मोनखासिगोन नङा होनबा खोथाया साजोबखायो सालायखायो सहस नङा आयै धै साला मादैयाबो बेफोरखौ टेनसन लाबाय थायो दे आरोना मालाया गिदिर गोलाव नागिरो आरो नोंहा मालाय बे गोलाव गिदिरबाथाय बाजायोसो मालाय गोलाव गिदिरखौ नागिर नुवाखै मालाय बै निग्र' हौवाफोरखौसो लासै दाना खायसे बर' सिख्लाफोरा नोंसोरा बे बर'फोरनि गोलाव गिदिरखौसो बाजायो थोद जाया मादै जारला जि गिदिर गोलाव सोनानै बख'फिननो खस्थ' बिराद जारला उफाय गैया नोङो ओमफ्राय उपाय गैया आंबो बेखौ मोजाङैनो मिथिगौ माने मादैया नाङा होनबाबो मादैया आदैया मालाय माबोरै गारनांगौ जाखो आदैयाथ' जाथारालै मावालाबो जाया लाङालाबो जाया देखायथारनोसै आं नोंसिनो देखायथारनोसै दे नाया मादै नाया बे जम बुस्थुफोरजों बारा खिलाय जायालै बे जम बुस्थुफोरजों बारा खिलाय जाया नांगौ जायोब्ला जों बेलेग नेक्स्ट भिडिअ मोनसे नायगोन ओइ लावथाय नेक्स्ट भिडिअ होलायदो मादैया माने गाहक मोनथाराखै आरोना थ' बिनिखायनो आंखौ लिंहरगासिनोमोन माने आं थांनो गोसो गैया जुदि नोंथांमोना सोरबाफोर थाङोबा आं कानेक्सन खालामना होनो हायो आरोना आदैमोन सोरबाफोर नोंथांमोना जुदि थाङोबा आखाइ थिखोबानो जाबाय मोनथिबायना Chile Belly Bro Chile Belly Bro मानोथ' आरो मोनथिनो बाखि गैखाला आदैमोना थाबैनो कन्टेक्ट खालामो नोंथांमोना जुदि थांनो गोसोबा मादैया नेगासिनो